야, 갑소나. Lấy gặp năm nè. Này nó đâu gặp. Gặp. Vui bình luận ra mày. Ôi sao không gặp phải thầy ơi, có sao mà sao anh cứ càng phải thầy ơi. आमलाइगुरि थाम नं भुटियासां बहाय सासे बर'नि जाखांफुनाय आरो फरायफुनाय गथ' बिदांस्रि औवारिया गोमानानै दङ दा बिथांखौ न'खरनिफ्रायबो फैजानोखौ लुबैदों आरो फरायफिननायखौ लुबैदों नोंथांमोनाबो नंगौ मिथिगौ मा बुंगोन बे समाव आं बिदांस्रि बिनानावनिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामगोन जे नोंथाङा बहा गोमानानै दङ मिथिया जोङोथ' जेनेबा नागिरबाय थादों दा न'खरावबो असान्ति जोंनि गामिफोराबो जेनेबा खबर लाबाय थादों जोबोद असान्ति जादों जिहेथु नोङो जाखांफुनाय फरायनाय सासे जेनेबा लाइमोन दा बे हिसाबै नोंहा फरायनाया जोबाखैमोन एम ए फरायदोंमोन ना दुखु नांदों जेरावखि थाया मानो नोङो दायो जिहेथु माने जोङो नागिरनाय जोंनि गोसोफोरा उसुखुथु जाबाय थादों नों जेरावखि थाया मानो अननानै फैफिन बिनानाव नोङो जोंनि असे बिनानाव जिहेथु नोङो जोंनि जाखांफुनाय एसेबां गिदिर फरायबाय नोङो जेनेबा बेफोरबायदि जाहाथे आन्दायनानै दंहैयोब्ला बा सोरबाफोर जेनेबा माबाफोर नोंखौ जुदि दोनहैदोंब्ला दा नोंथाङा अननानै फैफिन जोङो मानसि हिसाबै मानसिया भुल जायो गोरोन्थि जायो बेखौ जोङो जेबो सुद्रायनांगोन जों मानसि हिसाबै नोंखौ जेनेबा जों बजबना लागोन दा बेखायनो जों खावलायदों बिदांस्रि बिनानाव नों जेरावखि थाया मानो नों अननानै फैफिन बे समाव बुंनो सानो दिनै बिमा बिफानि दिनै गोबां दुखु खस्थ' जोंबो नायनो हायासै मोदै बोहैबाय थादों मा बुङो गामिनि जानानै जों गामियाबो मोदै बोहैदों जिहेथु जोंनि मेगननि देखायावनो बियो देरनाय लावबाय फरायबाय एसेबां फरायनानै जिहेतु दिनैनि समाव जुदि हरखाबै जुदि गोमानानै थायोब्ला दुखुआ बयहाबो जागोन जिहेतु माने गामिनि बेबो सासे सम्पद दा बे हिसाबै जोङो दुखु फोरमायदों गामि हिसाबै बहुत दुखु फोरमायदों जोङो जानो लोंनो सुख गैया नोंखौनो महा नुगोन नामा बबेयावबा आन्दायना दंहैयो नामा बेखौनो जोङो नागिरखोमाबायगासिनो दं बिथांखौ ससियेल मिडियायाव होनाय लोगो लोगो बिथांनि सावगारिखौ नुगोन गोबाङा मा खावलायगोन जोङो ससियेल मिडियायाव होनाय लोगो लोगो जोङो आसा फारिदों जायफोरा नुदों बिथांमोना अननानै नैबे जानबुं नाम्बाराव नैबे माबायाव माने जानबुं नाम्बार होनाय दङ आरो स्क्रिनाव जेनेबा बिथांनि सावगारिखौ होनाय दङ रोखाहै दा नोंथांमोना अननानै जायफोर नुदों बिथांमोना अननानै हयथ' फोरमायहर आरो जोंखौ खावलायहर नङाब्ला नोंथांमोना जुदि अननानै जुदि उसुबिदा जायोब्ला थानाफोरावबो खावलायजागोन फोरमायजागोन बा खोन्थाजागोन हमनाबो दोनजागोन आरो ना हमनाबो दोनजागोन दा नोंथाङा मा मेसेज हरनो सानदों बाय चान्स बे बुस्थुखौ बिदांस्रि औवारि बिनानाव सासे मोजां फरायनाय हिसाबै दिनै नुयोब्ला मा बुंनो सानदों बे आथिखालनि मुगाया मोजां दिन नङा गोबां ससियेल मिडियायाव नुबाय थादों बेबायदिनो गोबां दुखुथिया मा बुंबावगोन जिउ गोमानाय मानाय दा मा एलर्ट होनो सानदों सन्देहबो नाङो एखनब्ला जिहेथु माने बियो सासे रोंखा राखा लाइमोन सिख्ला बियो अन्तत' खनसेसो फन खालामगौमोन बियो खिन्थु दाउट दङ जोंहा माबाफोरसो जाबाय नामा होननानै बिनि सायाव जोंहा दाउट दङ हयथ' जुदि गोमायाखैब्ला बा जेबो जायाखैब्ला नोंथाङा खनसे अननानै फन खालाम नोंथाङा बहा दं जों बेखौ खावलायबाय बिनानाव गोमाना दं मा बुंगोन बे समाव फिसाजोआथ' गोमादों आं न'आव फैफिनजानो लुगैदों आं सासेल' गथ' आं फरायहोबावनो सानदों आरो मानो बेफोरबायदि सोङाब्ला मानो बबाव दङ मा थाखो मानो थांखो गोसोआ जोंहा गोजोननाय गैया दिनैहालागै जों गथ'खौ न'आव फैफिनजानो लुगैदों आरो जोंहा आरो सिमां दंबावो फरायनाय गथ' आं जेरैबाबो नांथारगौ आरो आं जेरावखि जा नुनायबाबो न'आव माबा मोनसे गोसो नुजाफैबा आं गोसोखौ मोजां मोनगौ आरो आं गथ'खौ आंनो सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरनांगौ आंखौ मदद खालामबा आं रायजो राजाखौ खावलायबाय बहा फरायदोंमोन बियो उदालगुरि मा मुंमोन बिदांस्रि औवारि मा फरायबाय थादोंमोन एम ए मा समाव गोमादोंमोन मास मोनसे जासिगोन आरो न'निफ्राय गोमादों न'निफ्राय जों फुङाव बायजारनिफ्राय गोमादों न'निफ्रायनो गोमालांदों मा समाव मा फुङावसो जों सिरि मोननानै उनाव नागिरदों आरो जोंखौ दिनै ससियेल मिडियानि मा बुंनो सानो सासे बिफानि अननाय बिमानि अननाया बेसेबां गोथौ होननानै मा फोरमायहरनो सानदों दिनै नोंथांमोना बेसेबां खस्थ' दं दायो जोंथ' आरो बिराद खस्थ' जानो लोंनो खहाबा मानो खहाबा एकदम बबाव मोनगोन बबाव मोना हावा रावा नागिरगासिनो
जेरैखि जायाबाबो जोंनो गथ'खौ नांगौ आरो जों एकदम रावा नुजाफैनांगौ न'आव जों गुरैयै जों गथ'खौ नांफिनगौ मोजां न'आव फैनांगौ बेल'सो आरो होमबानो जोंनि गोसोआ गोजोनगोन बिथाङा आन्दायनासो बहाबा दङ ना माबाफोर सन्देह दङ नोंथाङा सन्देहथ' आं मा बुंगोन जोंथ' जोंखौथ' फोरमाया बे सन्देहथ' जों जेबोथ' माबायाखै आं सिगाङाव फोरमायाखै जोंथ' आंखौ मा बुंदों जों बेखौ मिथिया आरो सन्देहथ' जों जेबो गैया आंखौ फोरमायोबासो आं मिथिगोन नोंनि फिसाजोआ जिहेतु गोमादों दा मा खालामनो सानदों नोंथाङा बिथांखौ फैफिननायनि बेलायाव आंथ' फैफिननायखौनो बिराद लुगैथारदों आं नांथारगौ गथ'खौ आं न'आवनो आं सासे फरायनो दङ गथ' सानैल' आंनो गथ'खौ न'आव फैफिनबा आं बिराद गोसोआ बिमाजों बिफाजों गोजोनगोन आं आरो ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंहरनो सानदों जे नोंथाङा दि जिबायदि जों फैनाव नुफैबाय नोंथाङा सासे अबस्था खस्थ' खालामनानै दिनै फिसाजोफोर बा फिसालाफोरखौ गोबां खस्थ' फरायनानै MA फरायबाय थादोंमोन सिमां दंमोन जानांगौ नोंथांनि सिमाङा मामोन जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो रायजोफ्रा मा बुंनो सानदों फिसाजोनि बेलायाव आंथ' गथ'खौ खस्थ'जों फरायगोन आरो फरायहोबावगोन होननानै आं सानदों आरो मोजां फरायनानै फैनानै आं गथ'खौ फरायहोफिनगोन होननानै बबाव दङ आं दाबो नागिरगासिनो दं आरो आं बेखौनो खावलायदों सोरबाफोर नुयोबा आं गथ'खौ खोन्थाहरनांगौ आरो